थांग्राफ्रा गावनोबो खोनानो हादों इउटुबारा एसेल' होदों होननानै खुलुमबाय रायजोफोर आङो दायो दंफैयो जाहैबाय आमथेखा दा जोङो थांगोन जाहैबाय हाबा जानो हाबाखौ दिनैहाय लास्ट मोनजागोन बायदि मोनबाय आङो रावखौबो मोसानाय आलासि बरायनाय हिन्जाव गोदान बरायनाय बेफोरखौ नुनाय नंला अनलि नोंथांमोना हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान बेखौल' नुनो मोनसिगोन दा बेखायनो नोंथांमोना बे ससे भिडिअखौनो नायलांदो देखायनोसै जोङो बबे गामियाव हाबाखौ जाहैगोन आमथेखानि साहा ओनसोलजों नैबेजों दावखोनांगौ आरो हाबाया ओमफ्राय जोङो थांगासिनो दङ आरो ओमफ्राय नैबेयावहाय फिसा ब्रिज दङ लामायाथ' ओरैबायदि गुसेबखा गारि गंनै मालाबाबो एरायजाया गंसेल' खाजायो बास खारबोबाथाय जायगायानो लाजोबखायो दायो जोङो सफैबाय जाहैबाय आमथेखा सिमिलगुरि गामियावहाय दा हाबानि गेट मोखाङाव दङ जों नै गिर्जाया बेनो ओमफ्राय नै बेनो जाहैबाय हौवा गोदाननि न' जों दाबो हाबाखै बाहेरायावनो दं गेटआव दङ दासो हाबलांगोन आरो दा हाबलाङासै सिङावहाय औ मै थांनानै दासो सफैगोन नोंलाय न'निफ्रायसो खाथिनिनो एसे थाब फैनांगौ राहा फुङाव फैदोंमोन फुङाव फैनो सानदोंमोन ओमफ्राय गैया सफैबाय लोगोफोरावबो थाबायना लोगोफोर हौवा गोदाना फैनो एसे देखायहैग्रोनायसैलै हाबफैनाय लोगो लोगो ओमफ्राय मेथाइ खनाखैनो जोब्बाय रोजाबनाया जोब्बाय रोजाबावगोन सफैबाय नै हौवा गोदानखौ देखायग्रोबायलै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ नै गोजाननिफ्राय दा मोजां देखायबावनोसै जाहैबाय सेल्फि जन माने गार्डेन आरो सिगांनिफ्राय नंखायो होनदां ओमफ्राय एसे साजायदेदों आरो नै बे फट' लाग्रा आरो बेबायदि आरो साजायनाया न'आखौनो सिनायलायखायाखै साजायनायफ्रा ओरैबायदि पर्दा बेनो जाहैबाय न'आ ओमफ्राय जों ओरै थां आयौ दुबारि गय बारि सिङाव सिखानाया ओरै जिरायग्रा न'आलाय बेनो जाहैबाय हनै नांला साहा लोंला ओंखाम जानो जिरायबाय जोङो ओमफ्राय दा जासिगोन जाहैबाय बिसोरबो जायाखै नामा गोबांनि दङ नै दा जोंनिबो सफैबाय जाहैबाय ओंखामा नै मैसो बेदर मा बेदर रानबावखो बोरमा बोरमाबो मैसोबो दं ने जाजोबो फारसेनिबा होलांजोब ओंखाम खुरग्राफ्रा मै जाखो जों लागोनिबो दंदों नामा गासैबो सफैजोब्बाय जोंना नै आसार गाजरनि मानि ना जादों बोरमा जादों अमा जादों मैसो जादों माबायदि टेस्टिफ्रा ओमफ्राय नोंसोर जाखांबाय बिदि ओमफ्राय जोंबो दासो जागासिनो नै नोंसिना मा गामि होनदोंमोनलाय बरपेटार ओमफ्राय बरपेटार खिथारगौ मा ग्रुपनि नामा माथो हाथरखि साबैसे दङ 32 जन ओमफ्राय नोंसोरना एखे नामा एखे गासिनोबो एखे दासो फैलागासिनो दंलाय नों जाग्राफ्रा आंथ' बेलासिनासो सफैबाय जाहैबाय दा ओंखाम जाखांबाय आङो गोसो बायदि जाबाय नैबे आलासि जिरायग्रा साहा लोंग्रामोन आरो बे नैबे हाउसा मा जाखो आं ओमफ्राय ना जाबाय आङो मैसो बेदर जाबाय आङो बोरमा बेदर जाबाय आङो अमा बेदर जाबाय आङो ओंखामखौनो जानांलायाखिसै ओरैबायदि गोसो बायदि जाबाय आं जाख'नो हालायै माखासे गारबोबायसो आं जानो हायिखाय ओमफ्राय दा हौवा गोदान हिन्जाव गोदानजों लोगो हमहैनायसै लास्ट टाइम दै गोजोन्थों बिहामजो मोननायनि बिहामजो मोननायालाय ना माबायदि मोनखो मोजांखादा खुसि ओंखाम संनायनि मोनजानायसो नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिफा कंग्रेसुलेसन आदै बिहामजो मोननायनि माबोरै मोनखो गोसोफोरखौ मोजां मोनबाय हिन्जाव गोदानखौ बिदाय होलां गोसो दङब्ला बेयाव हौवा गोदान हिन्जाव गोदान लोगो हमहैनो
hagen nước phun nữa mà sao vậy đâu chẳng vậy sau bữa đêm lên dịp là nơi đi ngàn cơn sau bữa đêm lên dịp là đi vai thằng na ôi suốt ôi dịu cứ đang dịu đời mà ngàn nơi đi mồ ra đi vai thằng na ôi suốt ôi dịu cứ đang dịu đời mà ngàn đi ngàn cơn sau bữa đêm lên dịu là quay gần bờ thơ ra sông quay gần dễ bờ la quay gần bờ thơ ra sông quay gần dễ bờ la nâng sẽ ngã chân du đi ra gần bờ thơ xa lì à nó dù mùa lại trở ra gần bờ thơ hàm hồ đà đi vai thà gần nào ô lại sông ô lại dịu cơ đàn dịu thầy mà gạt gần nào nên đi thì ngã khâu cho bước chân lên thế bờ la masalah ini berapa Aku nak pernah nak ada yang coba rasa lo hodeng dan ada. Kenapa? Dah. Jauh kedan nalai. Gojantheng. Congratulations. Thank you. Omprai huak kedan nalai. Huak kedan na. Nih. Dia. Ma. Ang này đấy kìa. Ang đó. Lagi mai mơ. Ang này coi. Kamu sana kau na. nên đi khắp quanh răng ra Agau. anh nào xưa nâng câu cả xuân về đến nông ra Oh, boleh kasih sama selai. Ya. Dia ang thang khar bele. Ba jabu na sina mai thanggon. Janganlah jauh kan. दा जाखांबाय लोंखांबाय जोङो हाबाथिलिनिफ्राय थांनो ओंखारबाय दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ बेयो जाहैबाय आमथेखा सिमलगुरि गामि जाहैबाय आदै बिरबल माहाजोननि आमथेखा एरियानि टप माहाजोन बिथांनि फिसाज्लानि हाबामोन दिनैहाय नामा औ सिमलगुरिया मुंदांखा माहाजोन एसे जाबाय दा जानायालाय जाबायलै ना जाबाय आं मैसो बेदर जाबाय आं बोरमा बेदर जाबाय आं अमा बेदर जाबाय आं आच्छा फुरा जानाया जानो हालायबावाखै दा बेनोसै औ दे थाथ'दो जोंबो थांनोसै